खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रोजि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन जों दायो न'निफ्राय जोंनि थाग्रा जायगायाव थांलायनोसै दायो फुंनि 6 बाजिबाय जोंनो सिखारनानै मोखां सुनानै ब्रास खालामनानैल' फैबाय साहा लोंनानै माने जेबो देलायनाय सेलायनाय खालामासै माने अखाबो हादों बोथोरा दाना सिखारनो बादोंमोन एसे लेट जाबाय सिखारनायाबो बेदिं बेदा खालामनायावनो बोरै लाना फैजोबबाय जोङो बेयावनो जों एसे लेट जानानै एसे आथुरै फैनांबाय जों थांगासिनो दङ नै फुं फुं थान्दा थान्दा बिराद उन्दुनो मोजां जाबाय थादों बोथोराबो नायलांबाय थादों बयबो नै फिसाजोआ सिखारनानै खनसे उन्दुबावबाय गारियाव उन्दुनानै दासो सिरि मोनलायबाय नै सिखारनो बायोना अखा बोथोर जि दुमब्रु दुमब्रु उन्दुनो आराम मोजां जादों मिस्टाराबो बियो सिखारनो बायालै जोंसो सिखारनो बायो जोंसो बादुलि बियो मालाय मालाबानो फोजाबाय थादों जोंखौ सिखारनो जोंसो सिखाराखै ओंखायनो दा फैनांबाय जोङो आथुराव मोनजाया मोनलोङा रानथाब रानथाब जल्दि जल्दिनो मा दालांनोमोनलाय बाल्टिं बाल्टिं दैमासो नोंनो बाइखो समायना बर' साहित्य सभाया नैबेयावनो जादोंमोन जायगाखौ दा खुला जायगायावथ' नुवाखैमोन नालाय मानसिफ्रा सोरबा सोरबा नायना लादो बेयावथ' डेक'रेसन खालामनाय माबा माबि दखान जेबो नुवाखैमोन सिगाङाव बेखिनियानोमोन नै तामुलपुर टाउन मोनजेनबाय दा नै खुलिथ'वाखै अखा हानायजों माजों माने टाइमा बांद्राय जायाखै नालाय एसे फुं फुं टमटमा सफैबाय नै हाबजेनदों बेयावबो लोखि फुजा जायोमोन खोमा बाइकखौनो जोबखो बिसोर मानिदिया मानियाबा सरकाराबो डिजल्भ खालामदिया खिन्थु बिदिनो थाबाय गणेश मन्दिर सफैबाय जिक जायगायालाय मामोनलाय बेबा नलबारि सिदा मोनहैनाय जानायबा बेसे मोजां जासिगौमोन नै आयु हाइवे गाखोबाय गरदन होननाय जायगा मोनफैदों नलबारिनि गरदन सक जोंनिथिंनिफ्राय फैबा बेसिम हाइवेनिफ्राय फैलायनांगौ नै बेयाव टेम्पु नङाबा इ रिक्साजों फैनानै आरो सोलायनानै आरो जों जाय जायगायाव थायो बेसिम थांबावनांगौ नै बेनिफ्रायनो टेम्पु बास इ रिक्सा माजों थाङो आरो गावनि गोसो बायदि लोखि फुजाफोरखौ फालिया जादों बिराद मोजां मन्दिर मोनसे दं नैबेयावबो नैबेयाव दुर्गा फुजा जाखांबाय दाखालि बावै दा सफैबाय नै बेयावनो जोंनि न'
लोखि फुजा जायो नै जोंनि खाथियावनो नै सरगोन सरि Jangan tale. Ini mal bustu kuberi degangan. Malang pa ba? Kiti malik. Pelai. Pakam nang ganda room apa mabi. Nih, popla benda kalang dum jen. Kilen luki bay. Cina? Kilen luki bay? Kecil? Kilen luki bay? Kecil mancuy? Kilen luki bay? Này Sophie bay thang jolly angkam संजे बोरै डिउटियाव थांनांगौ नालाय ओंखायनो ओंखामखौसो फार्स्ट टाइम आं संग्रोनोसै माने बोरै जालांनांगौ बेनि उनाव जों साफा सुफा मा खालामनाय जायो खालामबाय थानोसै ओंखामखौ जल्दि संग्रोनोसै टाइमाथ' अलरेडि लेट जाखाबाय नै माबोरै खालामनांगौ जोङो अबस्था गैयि जेरैबो भिडिअ लाबाय थाबा जानाय नङा ओंखाम मोनजानाय नङा ओंखायनो आं जल्दि ओंखामखौ संग्रोनोसै रायरा सोर साफा खालामनि आङो ओइ नै फिसाजा जि सेलाखायो आं साफा खालामनि नै जि मैला जोला दंजोबो जेथिंबो बिथिं फैबा बिथिं साफा खालामनांगौ न'आव थांबा न'आव साफा खालामहैनानै थानांगौ जायो बिथिं फैबा आरो बेयाव साफा खालामना थाफैनांगौ जायो दिगदारथारलै सोरबोना बेखौ थाबाय iya cuci benih ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांना बोरायखौ हगारहरग्रोबाय बोराया डिउटि थांनो जोंहालाय टाइमाबो एसे लेट जाफैबाय जोंना फैनाया सिखारनाया लेट जाबाय न'आवबो अखा बोथोरखाय सिखारनो होथाराखै एकदम बोरै उन्दुबाय थानो दा बोराय थांनानै जोंहा बिमा बिफा सानसे खेराइ बेरायनो मावबाय थानोसै खालामबाय थानोसै मा हाया सुनांगौमोन आं दिनै सुलिया दाहाय बिफाया फैयोबासो हासबेन्डआ फैयोबासो माने सोलाबाथाय सुनोसै दा आं हारसिं सुनो हाख'ला माने जिबो सुसोनांगौ दं नालाय ओंखायनो आं बेखौनो मावनानै दिनै जिरायना लायनोसै गथ'जों माने हाजोबा गासै खामानिखौनो गोसो बायदि मावनो जिरायलाय मावलाय मावबाय थानो गोनां जायो खनसेयावनो स्र' मावनि बिदि खालामनो हाया मा खालामबाय थायो नै गिदि मा सोना मा जाखाय हासिबा गोलैना थांबाय हायाखै थिगोन खननो नायबाय हायाखै नोङो दे हेलौ हाय गाइस दे no नै आं